माइ मारा होबाय दुब्लियाव जोंना बारा मोनासै देग्लाय एसे खम जादों माइआ बैथिं होगासिनो दंबावो हा दरसेयाव दा रानगासिनो माइ बस्थाफ्रा रानगासिनो दुब्लियावनो होबाय मेचिनजों न'आव लाङासै दा ट्रेक्टरजों लांसै माइखौ ट्रेक्टरावहाय मोनो बैयाव होबावगासिनो बैयावबो माखासे हाबावनांगौ दं बेखौ न'आव लांनानै हैसै एसेल'सै एकस' बिसथिं गोग्लैबाय माइब्राखौ बाद माइब्राया बैलाय बै बेसेबां जागोनथाय नयथिं माइब्रा ओमफ्राय बेखौनो गाजा एसेबाव ओंखाम जाबाय आइया दुब्लियाव जोंना आं लाबोना होफैदों दालि जहल मैद्रु मैला मैथा बाथोन फान्थाव आलु एवनाय थालिर एवनाय बिराद गोबावसैमोन दुब्लियाव ओंखाम जायैया बिमाया मोनजायाखै फैयामोनब्ला खामानि मावनो दुब्लियाव मैथा रुगुनाव खाब्रबनानै लांदां बस्था लांफैनाया जि जानानै फैबाय आं बार'